हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय नै दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय नोंथांमोननि गेजेराव आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन दा लोगोफोर बिदिबा आं भिडिअखौ जागायजेननोसै नोंथांमोना माने जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ लोगोफोर दायो जोङो दंफैयो उदालगुरिनि मोनसे गोदानै खुलि जानाय B2 शपिं मलाव दा बेवहाय जोङो माने फिसाजोनि एसे ड्रेसफोर मोजां मोनो नामा होननानै जोङो हाबफैबाय दा जोङो मोनसे खामानियावसो फैदोंमोन नालाय माने एपिडिसिएलनि मोनसे अफिसावसो जों फैदोंमोन दा बेयाव फैनाय नामैनो ओरैनो आखाइ गोजा मानो थांनो होननानै जोङो फिसाजोनो माने पेन्ट गस्लाफोर एसे मोजां मोनो खोमा होननानै जोङो हाबफैबाय आरो दसे नै बिराद बरिया दिनै ड्रेस दङ हिन्जावफोरनिसो बांसिन बेवहाय बांसिन ड्रेस बिनिफ्राय ओरैनो देलायग्रा हिन्जावफोरनि बेग बायदिसिना बेवहाय बिदिल' दंथ'यो आरो दायो बर्थमान उनाव फैगोन खोमा बिराद मोजां बुस्थुआलाय ओमफ्राय बांद्राय दामद्रायबो नङा मिडियाम प्राइसनि आरो दायो बिराद मोजां दङ दायो जोङो हिन्जावजों आंजों फिसाजोनि गानग्रा जोमग्रा एसे गांनैसो लांफानो होननानै जोङो दा नागिरबाय थादों खेबसे जोङो नागिरजोबनानै लानो होननानै जों गिदिंबाय थादों दा माबायदिखौ लानो सानबाय आं बिदिनो नैबेफोर माबायदि जागोनथाय नैखौबो मोजां नुयो लानो जाबाय आङो फिसाजोंनो गस्ला नायदों आरोना नोंहा बेखौ फसायथारदोंना हामालै फिसाथार बेसेबां बबेबा हामनो हागौ ना नायलाय बियो प्राइसआ बेसेबां 14-15 इयार्सनि मानसि गानोना ओरै मोखांनि देखायहरलाय माबायदि बिफाया बेखौ फसायबाय आरो ना आयौ नोंनो हामगोन नामा बे लावो लावनायालाय हामनायालाय डाबलथारना बियो गरम जानो हागौ खोमाहाय आं मोनबा माबा बायदिसो लांनो लुगैदोंमोन बेनो थाब फिसा जागोनदां बेनिफ्राय एसे गिदिरसिनखौ मोनबावबा गिदिरबाथाय देद्रायथारबायसो बिदि जि मोजां दङ नै B2 बिफाया बासिगासिनो आरो फिसाजों गस्ला हामनाय नङालै नै बिदिखौसो फसायदोंमोन आङो नै बिदि गुफुरखौसो नै बे गुफुरखौसो खोनाबाय नै बिदि गुफुरखौसो फसायदोंमोन आङो सिङावहाय माबा दङ आरो फोरलाब बियो लंपेन्टफोरजों गाननो मोजां जागोन ना बेनिफ्राय गिदिरसिन दंब्रा सिङाव सिम्पोल गुफुर आरो बेयो फिसाद्रायोना बेयो
सेस फेनजोबो आरो गथ'फोरनि नै खदाबो जि मोजां मोजांखानाय गथ'फोरनि खदा दायो जों नै शपिं खालामखांनानै ओंखारबाय दा न'आव थांसै आरो आङो मोननैसो बुस्थुल' लानानै फैबाय जेखौ लुबैदों पसन्द जादों बेखौल' लाना फैबाय आरो लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ बेखिनियाव फोजोबथ'बाय जायफोर बिथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय आं बिथांमोनखौ गोसो गोरबोजों साबायखर जासिहरबाय आरो आसा खालामदों इयुनावबो नोंथांमोना बेबायदि नायनानै आंखौ हेफाजाब खालामबाय थागोन बेखौ मिजिंथिनानै आंनि दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव फोजोबथ'नाय जाबाय बाय बाय